थांनाय 12 जानुवारि 2023 इं अक्ट'खालि मोनानि 9:30 रिंगायाव गसाइगाव रेलवे स्टेशननि पार्किंखौ लानानै गसाइगाव टट' एस'सिएशननि मेम्बार आरो माखासे सुबुंफोरनि गेजेराव दान्थे बिदान्थे लोगोसे एस'सिएशननि मेम्बारफोरखौ माखासे सुबुंफ्रा बुनाय आरो गाज्रि रावखौ रायनायखौ नुनानै गसाइगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि रांगिरि लुंखा नार्जारि बिथाङा बादा होदोंमोन। बे बादा होनायखौनो बिथांमोना आक्रमण खालायदों। मोनानि खाबु लानानै बिथांखौ आक्रमण खालायनानै बुदों, लोगोसे मोनसे सिनाय मोनै न'आवहाय लांनानै आरो बिथांमोनखौ बुहैनाय जादों। बिनि उनावहाय दख'रा आफादनि जोंनि दैदेनगिरि बिथांमोना नागिरनानै मोननानै हमनानै लानानै फैनाय जायो जोंनि लुंखा नार्जारि आरो लोगोसे टट' एस'सिएशननि मेम्बारफोरखौहाय लानानै फैनाय जायो। जों उनाव मिथिनो मोनबाय जाय बुग्रा हान्जा, जाय बुग्राफोर बिथांमोनखौ गसाइगाव ओनसोलनि बा गसाइगाव एलेकानि मानसि होननानै जों मिथिनो मोनदों आरो बिथांमोना सिगां समावबो गोबां बेबायदिनो बेहायनि माने माखासे गाज्रि हाबा मावनायखौ जोङो खौरां मोनदों ओनसोलनिफ्राय। बिसोरनो जाहैबाय जाय दुथांफोर, जाय गुन्दामि खालायनानै मानसि बुग्रा बिथांमोनानो जाहैबाय जलन्त ब्रह्म, गेवलांफुरि गामिनि अरखि ब्रह्म, बर' बिनाखाथा गामिनि अलंफिर मुसाहारि, रैसुमैगुरि गामिनि सुमु मुसाहारि, दावलिगुरिनि प्रान्जल ब्रह्म, गेवलांफुरि गामिनि बिथांमोनानो जाहैबाय जोंनि गसाइगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि रांगिरि आरो गसाइगाव टट' एस'सिएशननि माखासे मेम्बारफोरखौ बुनाय आरो बिथांमोनखौ जोङो दिनै गोख्रों रावजों सोंखारिदों। बिथांमोना बेवहाय थांनानै मानो जोंनि ओनसोलाव मोनसे दुंहाव थासारि सोमजिनो थाखाय बेबायदि हाबा मावदों आरो लोगोसे दख'रा आफाद बा एबसुनि वार्कारखौ दिनै मानो बिथांमोना आखाइ होनो मोनखो, मानो आखाइ होनो मोनखो? ओनसोलाव बिथांमोना मोनसे गाज्रि थासारि सोमजिहोनायनि जे खाबु बिथांमोना गोबाव समनिफ्रायनो लाबाय थादों। दा ओंखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे बिबानगिरि हिसाबै जोङो सोंखारिदों क'क्राझार एसपि आरो क'क्राझार डिसि पुलिस बिफाना थाबैनो बिथांमोनखौ हमनांगौ, जे कालप्रिटफोरखौ थाबैनो हमनांगौ। बेनि थाखाय गसाइगाव पुलिस थानायावहाय एफआइआर होनाय जाबाय। 7नि एगेन्स्टै आरो गोबां दंबावो होननानै बुंदोंमोन। 7नि एगेन्स्टै दिनै एफआइआर होनाय जाबाय। थाबैनो पुलिस बिफाना बिथांमोनखौ हमनांगौ आरो आयेन बायदियै साजा होनांगौ। बेखौ दिनै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे बिबानगिरि हिसाबै जोङो गोख्रों रावजों दिनैहाय जों सोंखारिदों आरो पुलिस बिफानखौ जोङो गुरै खावलायदों। बिटिआर गभर्नमेन्ट आरो आसाम पुलिस बिथांमोना तदन्त खालायनानै जे जाथायनि आन्दोआव मा दङ बेखौ बिजिरनानै थाबैनो आयेन बायदियै साजा होनायखौ जोङो दिनै लुगैदों।